खुलुमबाय। आंनि मुङा रेखा सरगियारि, गामि मैरु सनापुर, लास सनापुर, पिएस गहपुर, जिल्ला बिश्वनाथ। आं दिनै बे आयदानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानाय आंनि आयदानि मुङानो जादों बाथौ। जागायबाय। फैलाव बिराद लाटानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब-जिबि, बिफां-लाइफां सोरजिनायनि गुदिखौ संदाननानै नायोब्ला नुनो मोनो बेवहाय मोनसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय, सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबादिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफिननायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबादि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबादिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजिजानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ शिब बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि साहा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिंजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बादियै धातु बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबादिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। एसेनोसै।